हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फटक बा माबा मोनसे रिपर्ट शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोना गोसो होनानै नाय बे भिडिअ'थ' नंला जाहैबाय आं भिडिअ बानायबाय खिन्थु बे बुस्थुआ आं जे बुस्थुखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों बे बुस्थुआ माने बिराद इम्परटेन्ट खोथा बियो माने फटकसो जागोन आरोना फटकखौनो आङो माने भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार बानायनो नाजादों आङो नोंथांमोना गोसो होनानै नाय बयबो आरो लोगोसे बयबो नोंथांमोना हागौमानि अननानै शेयार खालामलाय आरोना जाहाथे रावबो खैफोदाव गोग्लैया बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों एकदमबारे फुरा रियेल काहानि बियो लोगोफोर दा बे आं जे काहानिखौ लाना भिडिअ बानायदों लोगोफोर नोंथांमोना बे काहानिखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो एकदमबारे रियेल दे लोगोफोर बियो मानो होनबा आंबो बे बुस्थुखौ दिनैसिम बेबायदि जाफेराखै खिन्थु बे काहानिया आंनि न' उसुंसेनि सासे सेंग्रासा गथ' बिनि एकदमबारे मेगन नोजोराव फेस टु फेस जानाय काहानि बियो दा बे काहानिखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनानै गोसोआव लायो आरो गोसोआव नांनानै जाहाथे बे आं शेयार खालामनाय आं भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों बा खालामबायानो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोसोआव लायो बेखौनो आं फोरमायहरनाय जाबाय बे काहानियानो जाहैबाय थारमाने आं नोंथांमोननो बे फटकखौ ना माने स्क्रिनाव देखायगासिनो थागोन नोंथांमोना बे स्क्रिनाव देखायनाय फटक बा सावगारिखौ नायनानै गोसोआव सोनानै ला आरोना दा बे काहानियानो जाहैबाय थारमाने जोंनि नैबे हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि सोनाब फारसेथिं खहारि हाजो होननाय जायगायाव आरोना लोगोफोर बे खहारि होननाय हाजोआव जों मिथिनायाव ओरैबायदि बा जों नुनायाव आं नुनायाव माने बेलासिबाथाय सेंग्रा सिख्ला माने बहुत मानसिफ्रा माने कार लानानै फैयो बाइक लानानै फैयो सोरबा हरनि मथा मथि बिदिनो 9टा 10टा गाहामसिमहालागैबो थायो ओरैनोथ' एखमबा समाव 11टा 12टासिम गाहामबो माने बाइक साब्रुंला फैयो दा जाय बिथांमोना हरनि समाव बेबायदि बेरायलाबायो आरोना लोगोफोर बे बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ इम्परटेन्ट जागोन मानो होनोबा नोंथांमोना स्क्रिनाव होनायखौ नायनानै ला मोजां गोसो होनानै बे टपिकआनो जाहैबाय जोंनि बे हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि सोनाब लाइनाव थानाय खहारि हाजो होननाय बे हाजो लामाया माने नैबे जोंनि हरिनागुरि टु एकदमबारे आप टु ओरै दाउखिबारि बडलेण्ड पेराग्लाइडिं हाजो बे लामा सौहैयो आरोना थंब्लेट दा बेहाय ओरैबायदि काहानि जादों सानसे जाबाय साननैयानो जाबाय आरोना माने बे काहानिया जादों दिनै खय थारिखमोन दिनै र' एक मिनिट आं थारिखखौ गोसोआव गैला र' आं थारिख नायगोननि लोगोफोर 12टा ना 11 थारिख मोनानि समाव दा आं बुंनो साननाया बेनो जि थांनाय 11 थारिख मोनानि समाव आंनि न' खाथिनि न' उसुंसेनि सासे सेंग्रा गथ'साया माने दाउखिबारि साइडआव माने बार्थडे जानो होननानै स्कुटि लानानै थांदों बियो फैनाय समाव बिथांमोना मोनाबोदों एसे बिदिनो टाइमखौ आं एक्जेक्टलि बुंनो हाला मोनानि समाव माने बे जा फंबायबो जायो आरोना सोमोन्दोआव दा आंनि न' उसुंसेनिनो बे बिथांमोनहा माने बार्थडे जानानै हाजोजोंनो बारस'बोनाय जादों स्कुटिजों आरोना दा बे समाव मा जाथाय जादों नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय था आं स्क्रिनाव होनानै होबाय थागोन पिक्सारखौ थारमाने बेबायदि जाथाय जादों आरो माने जेब्लानाखि बिसोरो बार्थडे जानानै मोनायाव फैयो अब्ला लामा ससेयाव हाग्रा गेजेराव ओरैबायदि गिथावना घटना जादों घटनाया ओरैबायदि माने बेखौ मा होननानै बुंनानै बुजायबावगोन आं माने लामा गेजेराव ओरैबायदि जाथेनानै होदों
माने गारि लाइटजों नोंथांमोना नायबानो नुखासिगोन आरो मा बुस्थु बियो माने आथिंखौबो क्लियार नुवा मोखांखौबो क्लियार नुनो नागिरा माने बेखौ मा होनो मोदाय ना मा मोदाय जाखारनानै थाथेनाय ना मा होनो बे बुस्थुआ माने लामायाव नुजाथिदों लामा गेजेराव दा बिनिखायनो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि बे हरिनागुरि एरियानि बे खहारि हाजो बारलांग्रा लामायाव जाहाथे मोनायाव नोंथांमोना थांलाय फैलाय खालामा बाहाय जाला लोंला खालामफैया मोनाजासे बिनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानाय जादों लोगोफोर एकदमबारे रियेल काहानि बियो 13 तारिखनि मोनायाव जादों बियो दा बेखौनो आं खावलायदों लोगोफोर नोंथांमोना आं माने बेखौ जा बे फंबाया भिडिअथ' बानायनो हास्लाबासै बिसोरो फट'ल' खेबनो हास्लाबदों दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना आं A to Z बे फट'खौ होलांबाय थागोन भिडिअ जोबजासिम नोंथांमोना नायलांबाय था आंनि रिकुवेस्ट जाहाथे नोंथांमोना सोरबाफोर मालाबाफोर जाला लोंला जुदि मोनाफ्राव बे लामाजों थांलाय फैलाय खालामोबा बे खालामनायखौ एसे गोजानाव थानो नाजा बायचान्स जुदि माबाफोर घटना जायोबा नोंसिनि रिक्सआव जागोन बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर एकदम रियेल काहानि बियो 12 तारिख मोनायाव जादों बे काहानिया दा बेखौ आं नोंथांमोननो फार्स्ट टु लास्ट माबा भिडिअथ' बानायनाय जायाखै फंबाया माने फट' खेबनानै होदों आरोना बे फट'खौ नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाबानो जाबाय आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय